आसाम नाङैनो सेबाजों खुंजानाय 2024 मायथाइनि HSLC आनजादा दिनैनिफ्राय जाबाय। मख'जाथावदि धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोराव थानाय एसबि बर'थ जौसिन गेजेर फरायसालियाव दिनैनिफ्राय HSLC आनजादा जाबाय। बे आनजाद होनायाव दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, आनजाद होगिरि फरायसाफोरखौ नायदिंफैयो। नायदिंफैनायजों लोगोसे फरायसाफोरखौ थुलुंगा होफैयो। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद HSLC आनजाद होगिरि फरायसाफोरखौ मोजां नाम्बार लाखिनानै पास जागोनखौ हास्थायो। बड'लेण्ड निउस नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय जासिगोरबाय। दिनै जोङो बे एसबि बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि जायनाखि दिनैनि मेट्रिक आनजाद होनाय, बे आनजाद होनायाव जों सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नायगिदिंफैदो। जों नायनानै गोजोननाय मोनदों। देग्लाय आसाम सरकारा जाबायदि थांखि लादों बे मोजाङानो जादों। खारन गुबुन बोसोरनि आनजाद होनाय बायदि देग्लायनिया नङा, देग्लायनि एसे आलादा रोखोमै बानायदों। खारन मोनसे स्कुलनिखौ मोनसे जायगायावनो जिरायनाय माबाखौ खालामना होदों बिथांमोना। बेनिफ्राय नायगिदिंना जों नुबाय जे परिबेकफोरा मोजाङैनो जाना दं। जाहाथे देग्लायनि आनजाद होनायाव बे देग्लायनि गथ'फोरा देग्लायनि आनजादनि रिजाल्टखौ मोजां जागोनखौ आं नुहुरदों। खारन देग्लाय जाबायदि गथ'फोरा माने गोसो होनानै फैदों आरो जोंनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादनिफ्राय जे नायगिदिंफैनानै बयबो बेखौनो खावलायदों, जे मेसेज होदों जे जोंनि जेसेबांखिनि जोंनि बर' माहारिनि गथ'फोर फरायसाफोर दं, बे गासैबो मोजाङैनो जाहाथे उन्थ्रिसारनो हायो। बेखौ जोङो आफा आनान गसाइनाव आरज गाबबाय, जाहाथे साफ्रोमबो गथ'आ जाहाथे मोजां फिथाइ लानानै जोंनि बर' जाथिनि मुंखौ लाखिनो हायो आरो जोंनि इयुनाव बिथांमोनानो जाहाथे साफा साफा मोजां दैदेनगिरि जाहैगोन, बेखौ जोंनिफ्राय हास्थायनाय थाबाय आरो। बेयोथ' नुदोंमोन आरो गोदो जों बेबायदिनो खोनानो मोन्दोंमोन। बेबायदि कुइसन पेपार लिक जानायाथ' बे मोजां नङा। खारन जों बेखौसो सानो जे सासे फरायसा हिसाबै गाव फरायनानै लिरनाया मोजांसिन जायो। खारन नकलजों लिरना पास जानायखौ जोङो लुबैया आरो बेयो माब्लाबाबो मोजां फिथाइ मोनहैनाय नङा। इयुनाव थांनानै बिथाङा सासे प्रफेसार जायोब्लाबो गावनि रोंनांगौ खिनाखौ बियो फोरोंनो हानाय नङा। खारन गाव फरायनानै जुदि पास जाथारोब्लासो बियो मोनफ्रोमबो आनजादाव पास जानो हायो आरो बेखौ जोंनिफ्राय सानो। फोरोंगिरि थायो बेफोरखौथ' जोङो आफाद हिसाबै जोङो मोजां बुङा। खारन बेबायदि जानाङा। खारन कुइसन पेपार लिक जानाय लोगो लोगो जोंनि मोनसे सेन्टारनिबो बदनाम फैयो। जाहाथे बेफोरखौ खालामनाङा। हानायमानि बिथांमोना सेभ खालामनांगौ आरो जेसेबां जों स्टुडेन्ट दं बेफोरनिफ्राय जाहाथे नकलखौ जाबायदि दिनै चेक खालामनानै गेटआवनो लाखिदों, बेबायदि जाहाथे खालामनांगौ। आरो सासेयाव फोरोंगिरिखौ जों लुबैया जे आफादनि जानानै जाहाथे कुइसन पेपार लिक खालामना सोरनोबो होनांगौ बा सोरखौबा पास खालामना सोरखौबा फेल खालामना, बेखौ जों लुबैया आरो। देग्लायनि HSLC 2024 दा बेनि थाखाय आं UN एकाडेमि सिमेन्ट साफारिनि गाहाय फोरोंगिरि, लोगोसे जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि। बे हिसाबै आं बयनिसिमबो बेस्ट अफ लाक बा गाहाम हामलायनायखौ जासिबाय। आसा खालामो दा आङो सतीश बसुमतारी बड' गोजौ फरायसालि HSLC सेन्टाराव दङ। दा बेयाव बे आनजादा मोजाङैनो जाफुंगोन होननानै आङो सानो आरो। कुइसन पेपार लिक जानायाथ' सिगांफ्राव धेमाजि लखिमपुर थांनाय बोसोराव बे मोननै जिल्लायावनो जादोंमोन। दा बेयो स्पेसियेलि जों जनाय ओनसोलाव दङ एसबि बर' गोजौ फरायसालि, बेयावथ' बिदि जायाखै। बिदि दाजाथों होननानै सानो। बेबायदि जायोब्ला फरायसाफोरनि सोलोंनाय रोंनाय, बेयो गोसो जानाय, बेयो एसेब्लाबो बेयो लोरबां जायो। बेबादि दाजाथों होननानै जों सानो आरो जाफुंलांथों, बेखौनो जोङो आसा खालामो। देग्लाय बोसोरनि जि मेट्रिक आनजाद होनाय फरायसाफोरखौ माबायदि फिथाइखौ मोनगोन होननानै आसा खालामो? जोंनि फरायसालिनिफ्राय UN एकाडेमिनिफ्राय देग्लाय ओरैनोथ' एसे मोजांद्राय गथ'फोर गैया। थेवब्लाबो जोङो सान्दों रिजाल्टआ मोजाङानो जागोन, फिथाइया मोजाङानो जागोन। जोंनि फरायसालि जों जेसे हागौ फोरोंगिरि हिसाबैथ' जोङो जोंनि मावनो गोनांखौ मावदों, नाजानांगौखौ नाजादों, फोरोंदों। जोङो दिनै माबादि लिरो
फरायसाफोरनि सायावबो सोनारसिगोन फरायसाफ्रा न'आव माबायदि फरायदों बेनि सायावबो सोनारसिगोन फोरोंनांगौ सिलेबासफोरखौ जों फोजोबनानै होदों मोजाङै मोजांनो। साबायखर बावबाय नोंथांमोननिसिम दिनै जि मेट्रिक एग्जाम जे HSLC एग्जाम बे एग्जामा दिनैनिफ्राय जागायसिगोन बेनिखायनो जोङो साफ्रोमबो जोंनि बर' फरायसाफोरनि मेट्रिक होगोन फरायसाफोरसिम गाहाम हामलायनाय ग्रिटिंसखौ गिबियाव जासिहरग्रोबाय जे मोजां स्वच्छ भाबै जोंनि एग्जामखौ जोंनि फरायसाफ्रा नैबे मेट्रिक एग्जामखौ जाहाथे मोजाङै मोजां होनो मोनो बेखौ गुरैयै खावलायबाय आरो सरकारखौबो खावलायबाय जे जोंनि फरायसाफ्रा गोग्गो भाबै नैबे आनजादखौ मोजाङै होफुंनो मोनो जाहाथे सिगां थांनाय बोसोरफोरनि बायदि जायालासे देग्लाय मोजां भाबै मोजां माने मोनसे आनजादखौ होफुंनो हायो सासे गोग्गो सुबुं जानो हायो नैबे आनजादनि गेजेरजों गावनि जिउ राहा लामाखौ दानानै लानो हायो आरो फैबाय थानाय समाव बे एग्जामखौ मोजाङै मोजां जागोन होननानै आं आसा फारिदों जाहाथे फैबाय थांनाय बोसोरफोरनि बायदि जायालासे बर' फिसाफोरखौ मा खालामनो गोसो एग्जाम देग्लाय खोब मोजां जागोन बायदि सानदों जिहेथु टेलेन्ट सार्चनि जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथुनाखि टेलेन्ट सार्च बै टेलेन्ट सार्चनि रिजाल्टखौ नायोब्ला जोंनि धेमाजिनि बा जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय फरायसाफोरनि सोलोंथाइखौ देग्लाय जों मोजां फिथाइ थायगोन बायदि नुदों बेखौ जोङो देग्लाय आसा खालामदों सरकारा गोबां कटकटिया निरापत्ता होदों बेबायदि माबाया जानाय नङा बेखायनो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे जाया आरो जों फोथायनाय दङ जे आसाम सरकारा बेखौ देग्लायनि दिनाव खालामनाय नङा आरो जोंनि आसामनि जे बेफोरबायदियाव लिप्त थाग्रा सुबुंफ्राबो बेफोरखौ दा खालामथों जे फरायसाफ्रा मोजां भाबै नैबे आनजादखौ होनो हायो। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।